दे मन्थ्र बला गोख्रैलायद' बलाबो जा गोजानावसो थांबायब्रा फाय थांखोरा बलालाय बावबो गैया सोर नोंलाय बला आंनो गोख्रै हरफिन द' दसे गेलेहैनि नै गालि बारा गोजानाव दा गेलेहैसै नोंनि लोगोफ्रा गोमादों दैयावसो गब'खोना माखो आं दसेल' गेलेना फैगोन आयै दे होमबालाय बे ड्रेसआ खुदो आं खुनोसै दे आयै होनबालाय आं गानस्लायहैनोसै बेगाव जन्थ्रफोर दंजोबखायो दा गासिबो आंहा लाबोजोबखादों साखन्द्रायाबा दंमारोना गैमारालै आंखौ नेथ'दोलै मानो एथ' गोख्रै थाबायलांखो आयौ नै दालां गोबासो मोनबाय बावनो दंदां साखन्द्राया अबेजों थांबावनांगौ जाखो सिदा थांसै थौ होमबालाय अफाय थांखोब्रा बिसोरलाय माथो नुहुरासैबो ओइ बुंगा ओइ गालि आंखौ नेथ'ब्रा अफाय थांखोब्रा बिसोरलाय
सावले phải thằng cửa đi theo với thằng tay khá bay chân đang cứ nhắn nó lời mà thư gì đâu vừa ai à thôi này khai rằng nhìn nó được không mừng Gali, bunga, mana? Opai tangkap selai. Gali, bunga, Gali, bunga, mana? Gari lihat dong deh, bisa tanggungan besar. Ayo, bin nama Sakondra lai. Ayo. thu bây giờ đang có 7 thế này xem thu Cháu la, phải đằng cưng lại. Cháu la. Bà lấy cháu lên phải đằng cửa. Sao con rè sẽ làm mới đằng? Không đằng. Cháu thằng pin xe. Cháu. Vào với sẽ làm cửa. Jangan lagu frasa ke macam baru sirkulang bau Sakondra. Manci itu nak kuntana sekinama. Jangan diperlu zabeku gumno hari nunga. गिदिरफोरना खिन्थाबा गिदिरफोरा फोथायनाय नङा जों उन्दैफोरखौ गोजान नागिरग्रोनांगोन होमबा थौ नागिरहैनोसै थौ होमबालाय थांसै
बै न' गोजामाव नायनायसै आइ आफामोना न' गोजामावसो थायो होनदों साखन्द्राखौ थ' होमबालाय गोख्रै गोख्रै थाबायनोसै दा लामा आन्दायबालै हनै हनै सोरबा सि गोसोम गाननाय नाथाय मोजाङै मोजाङै दा जोंखौ हमबा साखन्द्रायाबो हायनो हाबलांबाय माथो दरबो गैया दरजायाबो गोथेबाय जोंबो बहाय हाबलांसै नामा होद थांला गाबोन फैफिनसै हनै बेयाव सोरनिबा न' दङ बेयाव थांनायसै सोरबा दं नामा न'आव सोरबा न'आव दङ ना सोर जागोन नोंसोरलाय मा नांगौ नोंसिनिलाय फिसौफोर साखन्द्राया जोंनि लोगोफोरखौ लांजोब्बाय दा जोंबो साखन्द्राखौ लोगो मोनबोदों मा खालायबावनांगौथाय जोङो औ आं मिन्थिखागौ बे साखन्द्राखौ फै नोंसोर न' सिङाव हाबफै ओरै फै फिसौफोर ओरै हाबफै जिरायफैदो
फिसौफोर नोंसोर खोन्थाद' नोंसोरबाव बोरै सौग्राव फैखो? साखन्द्राखौ जों बैयाव दंफां दन्दराव हाबनाय नुबोदों। जों मा खालामबावनांगौ? नोंसोरो बे ओंखारबा बिनि दंफां दन्दराव हाबनानै नाय। जों उन्दै गथ'फ्रालाय मारै हानांगौ? बे साखन्द्राखौ गिदिरफ्रा नुवा, उन्दैफ्रासो नुयो। बेखायनो नोंसोरो माबा मोनसे बानायनांसिगोन। जों दंफां दन्दराव हाबनानै जोंखौबो लाखिबा बे जादुनि फिथाइखौ लांदो। बेखौ लांनानै दंफां दन्दर मोखाङावहाय सावनानै दोन। नाथाय नोंसोरो दिनै बाव हाबहैनो हानाय नङा। बियो गाबोनसो दहाय ओंखारनाय समावनो ओंखारगोन। नोंसोर गाबोनसिम नेनांसिगोन। दा बिदिनो खालामसै। मोजाङै थांदो दे फिसौफोर। बे ओंखारलांजासे दसे नेथ'नि। हनै बे ओंखारखाबाय। बे आबै बुरि होननाय बादि खालामसै। बे ओंखारलांबानो जों हाबहैनोसै। आंजों उन उन फै लासै लासै। नै माथो दरजायाबो गुरैथार, हाबजायो। आयौ माबायदि गिथाव बाथाव जायगा बेलाय। आयौ माबा गेसाव गेसावबो मोनामो। आयौ आं गिबायलै। आयौ माथो पेकिं हारा गोजा। होमबालाय जोंनि लोगोफोरखौ बेनो जाजोब्बायदां। गामि हारायाबो जा बुरजाखा। थौजोंबो गोख्रै थांसै। होमबालाय अजा बुरि हरनाय फिथाइखौहाय दंफां दन्दर गुदुङाव सावना गालांसै। गोख्रै थांसै। दे गोख्रै गोख्रै सावनोसै।
माथो उदै बुंजासे जानानै उन्दुनोसो ओंखारबाय आं। गथ'आबो फिसासायैनो माथो मेजेम गोनांथारमोन दसे रेस्ट